So hello जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्पोर्टेन्ट निउस लाना फैदों ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला नोंथांमोना क्लियारै मिन्थिनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनैनि गिबि निउसानो जाहैबाय जोंनि राज्य सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिनि फिसाज्लाया गोमाना दंमोन आरोना। बिथांनि नामा जाहैबाय आरोना अमित राज दैमारि। बिथाङा गोमाना दंमोन, मैयानिफ्रायनो गोमाना दंमोन। बिथांखौ दिनै मोननो हाबाय आरोना। अमित राज दैमारिखौ दिनै मोननो हाबाय। चिरां जिल्लानि सापागुरि बास स्टेशनाव बिखौ मोननो हादों आरोना। बिखौ बेहाय दंमोन बियो आरो बिखौ सिनायनानै अमित राज दैमारिखौ सिनायनानै बिथांनिनो लोगो सासेया बिखौ लांना दोनहैदों आरोना। स' दा बिथांखौ मोनबाय आरोना, अमित राज दैमारिखौ बिथांखौ मोननो हाबाय। नाम्बार 2 आव दं जोंहा सिगारेट सोबग्राफोरनि थाखाय जोबोद गाज्रि खौरां आरोना। जाय बिथांमोना सिगारेट सोबो बिथांमोननि थाखाय गाज्रि खौरां होनना बुंजायो। सिगारेट सोबग्राफोरनो माने जाय बिथांमोना सिगारेट सोबोना 21 इयार्सनिख्रुइ उन्दै जानाय सुबुंफोरनो दखानदारा फाननो मोननाय नङा सिगारेटखौ। 21 इयार्सनिख्रुइ उन्दै आरोना, खोनासं, 21 इयार्सनिख्रुइ उन्दै गथ'फोरनो एबा उन्दै मानसिफोरनो फाननो मोननाय नङा सिगारेट दखानदारा। जुदि दखानदारा सिगारेटखौ फानो 21 निख्रुइ उन्दै सुबुंफोरनो जुदि दखानदारा सिगारेट फानो अब्ला 1 लाख रां जुरिमाना होनांगोन आरो 1 लाख रां जुरिमाना होनायनि उनावबो आरोबाव बिथाङा दखानदारा 7 बोसोरनि थाखाय जेल जानो गोनां जागोन। खोनासं आरोना, मोजाङै खोनासं। 21 बोसोर जायैफोरनो सिगारेट फाननो मोननाय नङा। जुदि सिगारेट फानो अब्ला बे जाय फानग्राया बिथाङा 7 बोसोरनि थाखाय जेल जानांगोन आरो 1 लाख रां होनांगोन। स' माने आथिखालनि सरकारा बहुत स्ट्रिक्ट जादों आरोना। बहुत स्ट्रिक्टनिफ्राय स्ट्रिक्ट माने परिवर्तन खालामनो नागिरदों आरोना। आरो 3थियाव दङ मेट्रिक आनजादखौ फावसायना होनाय जाबाय। ओरैनोथ' मेट्रिक आनजादा फेब्रुवारि दानाव जायोमोन, नाथाय देग्लाय कर'ना भाइरासनि थाखायनो जेरै 2020आव गोबां माने कर'ना भाइरासनि थाखायनो दावराव दावसि आरो माने स्कुल कलेजफोरा बन्द जाजोबदों नालाय, ओंखायनो देग्लायनि HS एग्जाम आरो हायार सेकेन्डारि एग्जाम आरो मेट्रिक एग्जामखौ फावसायना होनाय जादों। देग्लाय जाहैगोन मेट्रिक आनजादा जाहैगोन देग्लाय मे दानाव आरो HS एग्जामाबो जागोन मे दानावसो आरोना। मेट्रिक एग्जामा जागोन मेनि 12 तारिखाव 12 तारिखाव जागोन आरो HS एग्जामा मेनि हायार सेकेन्डारि एग्जामा मेनि 13 तारिखाव जागोन आरोना। देग्लाय फावसायना होनाय जादों। ओरैनोथ' फेब्रुवारियावसो जायोमोन ना, फेब्रुवारि फार्स्ट विक सेकेन्ड विकआव जाथारोमोन। देग्लाय मे दानावसो जादों आरोना, मे दाननि सेकेन्ड विकआव देग्लाय जागोन। नाम्बार 4 आव दं हौवासाफ्राबो स्कुटि एबा बाइक मोननो थाखाय सरकारखौ दाबि खालामदों। मानोना देग्लाय स्कुटि होदों। HS हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन मोननायफोरनो स्कुटि होदों। 2018 आरो 2020 जाय बिथांमोना HS खौ फार्स्ट डिभिजन लानो हादों, जाय हिन्जावसाफोराव HS खौ फार्स्ट डिभिजन लानो हादों, हायार सेकेन्डारिखौ फार्स्ट डिभिजन लानो हादों, बिथांमोननो देग्लाय स्कुटि होदों। गंफा स्कुटि राननानै होदों। फैगौ 2021आवबो हौवासाफोरनि थाखाय स्कुटि एबा बाइक होनो थाखाय सरकारखौ दाबि खालामदों आरोना। देग्लायथ' हिन्जावसाफोरनि थाखायसो होदोंना, ओंखायनो माने 2021आव हौवासाफोरनि थाखायबो स्कुटि एबा बाइक होनो थाखाय दाबि खालामदों आरो सरकाराबो बुंदों। जोंनि आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मायाबो बुंदों आरोना। फैगौ 2021आव 1 लाख जना जुदि फार्स्ट डिभिजन होनब्ला HS एग्जामखौ हायार सेकेन्डारि एग्जामखौ बिसोर गासैनावबो होगोन होनना बुंदों आरो हौवासाफोरनावबो बाइक एबा स्कुटि एबा माबा मोनसे होगोन होननानै फोरमायदों आरोना। माने देग्लायनि HS एग्जामखौ बयखौबो माने फार्स्ट डिभिजन लाजानो लुबैदों। स' लोगोफोर भिडिअ'आ बेसेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां नांबाय अब्ला नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।